खुलुमबाय बिटिआर निउज चेनेलाव साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो मोनग्रोनाय बायदि। चिरां जिल्लानि बिजिनी बलांगुरियाव गेस सिलिन्डारजों अर खामनाया गंद' नखरनि न' खामदों आरो बेवहाय 30 लाखनिबो बारा खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। बेवहाय गंद' नखरा अर नांनानै 30 लाखनिबो बारा खहा जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मा जाहोननि थाखाय बे अरा खामखो बेनि जाहोनखौ दाबो मिथिनो मोननाय जायाखै। मिथिनो मोननाय जाबा खिन्थानानै होनाय जागोन। आसामनि कामरुप जिल्लानि गराइमारि पुलिस थानानि सिङाव थानाय सासे फालांगिरिखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै फुथारदों आरो बेवहाय 4 लाख रांसे दंमोन ओमफ्राय बेखौ लानानै थांदों बे फालांगिरिनिफ्राय। पुलिस थानाया एसे गोजान जायोमोन नाथाय दुथांखौ दाबो हमनो मोननाय जायाखै। बेखौ हमनो मोनबा खौराङाव होनानै होगोन। मैया बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि नाग्रिजुलि साहा बागानाव आदिबासीआ बेवहाय माखासे फरायसा आफादखौ लानानै माखासे दाबिखौ लानानै सोमावसारदों। बिथांमोननो एसटि होनांगौनि थाखाय आरो साहा आबादाव मावग्राफोरनो मुजुरिफोरखौ बारायनानै होनांगौ, हानि मोनथाय आरो माखासे बायदि रोखोमनि मोनथायनि सायाव बिथांमोना बेखौ सोमावसारनो गोनां जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। मिस्टार इउनुस इउटुब चेनेलआ दाखालि मोनसे गिभअवेनि भिडिअ लानानै फैदोंमोन। बेनि रिजाल्टखौ मैया होनानै होबाय। नोंथांमोना थांनानै डिसक्रिपसनाव नायनो हागोन। डिसक्रिपसनाव बिनि लिंकखौ होनानै होबाय आङो। नङाबा मिस्टार इउनुस इउटुब चेनेलखौ सार्च खालामनानै नोंथांमोना थांनानै नायनो हागोन। सोर मोनदों, सोर देरहानो हाखो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिनो मोनसिगोन। 26 खालाराव बन्द फोसावदों। बन्दजों लोगोसे साखा बन्दबो फोसावदों। मानो होनबा पेट्रल डिजेलनि बेसेना दासिमबो खमायाखै। बेनि थाखायनो 26 खालाराव बन्द फोसावदों। गासैबो जायगायावनो बन्द खालामगोन होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रायजो-सभानि बारग' एमपि बिस्वजित दैमारिया लांदां जानानै थानाय मासियाव बिथाङानो जायगाखौ मोनफिनबाय। बिथां बिस्वजित दैमारियानो बेखौ जायगाखौ मोनफिनबाय। रावबो बेरेखा दोलो उजियैनि थाखाय बिथांखौनो बे जायगानि मासिखौ गथायनानै होफिनबाय। बिथांनोनो